रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो ओमफ्राय फरायग्रोना लाबाय साफ्रोमखौबो। दानिया फैदो लोगोफोर, प्रेमजित नार्जारी ब्लग चेनेलखौ दासिमबो माने साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने आंबो गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव। दानिया फैदो लोगोफोर, बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेबायदि हालामावहाय बागानपारा होननाय जायगायावहाय बेफोरबायदि माने गुबुन गुबुन दोलो एबा पार्टिनिफ्राय जेरैहाय जिएसपि, बिजेपि, इउपिपिएल बेफोरनिफ्राय जोङो ससियेल मिडियायाव नुदों जाहैबाय लोब लोब फैनानैहाय बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामफैनायखौ जों नुनो मोनदों आरो। दिनैहाय माने पाब्लिकफ्रा बा गामि ओनसोलनि रायजो राजा संसार जानाय मानसिफ्रा मोजां सरकारखौ नागिरदों आरो। खोथाया बेनो माने सरकार मोजां नागिरदों आरो। सरकारखौ माने स्टाडि खालामनानैहाय माखासे बेफोरबायदि माने मा होनो नायबिजिरनानैहाय मोनदांनायखौहाय मोनबाय पाब्लिकफ्रा, माने बिटिआर सरकार जानानैहाय मा जादों मा जायाखै, मा मोनदों मा मोनाखै, मा डेभेलप खालामनो हादों मा डेभेलप खालामनो हायाखै, लामा दालां बेफोरबायदि जायिखौ नुदों दिनैहाय। ओमफ्रायो लोगोसे रायजो राजा संसार जानाय मानसिफ्रा जेबो बुस्थुखौनो मोनाखै होननानै बुंजायो आरो। बिपिएफनि समावहाय सिगांहाय साथाफोर मोनोमोन, मुसारिफोर मोनोमोन, खुन्दुंफोर मोनोमोन जि दानो हिन्जाव माहारिफ्रा, ओमफ्रायो फिसा फिसौ बेफोरबायदि माने स्प्रे मेचिनफोर मोनोमोन। दायो माने बिटिआर सरकार जानाय लोगो लोगोनो गासैबो माने बन्द जाजोब्बाय। बाथ्रा जाहैबाय माने WPT डिपार्टमेन्टखौहाय बेफोरबायदि माने बे खालामनायनि थाखायहाय दिनैहाय माने बेफोरबायदि गासैबो बुस्थु मोननाय माबा डिपार्टमेन्टफ्रा बुस्थु मोननाय माखासे पाब्लिकफ्रा मोननांगौफ्रा दिनैहाय गोमालांदों आरो। ओमफ्राय रायजो राजाफ्रा स्टाडि खालामदों, आङो फारसेनि थाखाय बुङाखै, रायजो राजाफ्रा स्टाडि खालामदों। दिनै माने गोरिब गुन्द्राफ्रा साथा गंसे मोननायानो बायनो गनायानो महैनि, आरो मुसारि गांसे मोननायानो बेनो महैनि। गोरिब गुन्द्रा गामि सिङाव रायजो जानाय मानसिफोर थायो आरो। बेफोरबायदिखौनो दिनैहाय मोनाखैब्ला दिनै रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों आरो। बेफोरखौ सिन्था धारा खालामदों, दुखु फोरमायदों जोंनि गेजेरावहाय आरो। गोबां बेफोरबायदि माने दखान बाजार जिरायनानैहाय जोङो थायो, ओमफ्रायहाय रायलायो, ओमफ्रायहाय खोन्थायो। जोंनि खोमाफ्राव बेफोरबायदि माने फैयो आरोखि। बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। ओमफ्राय दिनै माने गोबां बेफोरबायदि मा होनो गामि ओनसोलनि मानसिफ्रा दिनैहाय लोब लोब बिपिएफ पार्टियावहाय फैनो गोनां जानायखाय दिनैहाय माने रायजो राजाफ्रा दिनैहाय माने ग्रोम ग्रोम बेबायदि सापर्ट होदों आरो। ओमफ्रायो दिनैहाय माने बेफोरबायदि रायजो राजाफ्रा दिनैहाय माने बिपिएफ पार्टियावहाय फैनायखाय सार रन्जित फेरेंगा सारा बेफोरबायदि भाषण होदों जाहैबाय। माने सिंखावरि जोलाया बिलो बारस्लायनानैहाय गुबुन गुबुन बिलोआवहाय बियो थाङो, ओमफ्राय आदार जाहैयो होननानै बुंदों आरो। सिंखावरि जोलाया दिनैहाय माने सिंखावरि मासे एम्फौजों दिनै मानसिजों मालाबाबो गोरोबा। एम्फौआ जाहैबाय, सिंखावरि एम्फौआ जाहैबाय, बियो मोनसे जिब आरोखि, बिसोरो माने जुनाद बायदि आरोखि, बे एम्फौ जात। ओमफ्राय दिनै मानसिया साननो हानाय माखासे बेबायदि मेन्टेलिटि थायो आरो। दिनै मानसिया गाव माने थानाय समाव माने दिनै बेफोरबायदि माने रायजो जानाय समावहाय मानसिया
दिनै गामि सिङावहाय रायजो जानाय मानसिफ्रासो मिथिगौ। गामि सिङावहाय रायजो जानाय मानसिफ्रासो दिनैहाय मिथिगौ गोरिब गुन्द्राफ्रा एसेसो माबा मोनसे मोनोब्ला माबा मोनसे सहाय जागौ दिनैहाय बेखौहाय माने गामि सिङावहाय संसार जानाय मानसिफ्रा बेफोरबायदि सानो आरो। ओमफ्राय दिनैहाय माने बिटिआर सरकार जानाय लोगो लोगोनो दिनैहाय डेभेलपमेन्टआनो गोमाजोब्बाय होननानैहाय जोङो मोनथिनो हायो आरो। सिगां मावबोखानाय जि लामाफ्रा मोनसेबो मोजाङा गैले, गासैबो गुगाजोब्बाय। सेन्ड ग्रेभेलबो गैया, फाखा लामाबो रिफायरिंबो गैया, ओमफ्राय जब कार्डनि खामानिफोरबो गैया, जेबो गैया होननानै बुंजायो आरोखि। गामि सिङाव दासिमबो माने डेभेलप जायाखै। गामि सिङावहाय हाबनाय माखासे लामाफ्रा सेन्ड ग्रेभेल होनानैहाय बेबायदि खाजानाय, मानसिया थांलाय फैलाय खालामजानाय बेफोरबायदि जानो मोननांगौमोन आरो। दिनै बेफोरबायदिया मानो गोमाखो होननानै बुङोब्ला दिनैहाय माने 16था डिपार्टमेन्टखौहाय माने डिसिनो हगारना होनायनि थाखाय बेफोरबायदि गासैबो खामानिफ्रा जादों होननानैहाय जोङो मोनथिनो हायो आरो गेदेर गोलावफोरनिफ्राय। हामबायसै बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना साफ्रोमबो जोबजासे नायनायनि थाखाय सेलुट थाबाय।